Delaney. What is your name? What is your name? दे बुंना होना दे आंनि साबस्क्राइबारफोरखौ नामखौ बुंना हो मोजाङै देलाय माइनाव देलाय my name is Bwthwranw Daimari ना बुंब्रा दे इथिंना हरना बुं My name is Bwthwranw Daimari Oh nice नों गेलेनो मोजां मोनो गिदिर जाना मा जागोन नोङो मा जागोन गिदिर जाना मा जागोन Police officer oh Police officer जागोन देरनानै Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय दिनै माने जों पार्टि जानो नागिरदों आरोना एज अ फेमिलि स' हांसो मासे बुथारदों न'निनो स' भिडिअ'खौ नायलांदो जोबजासिम आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनग्राफोरा रेडि जोंहा रेडि जाबाय दा संनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो बयलार बेदराबो रेडि माने जोंहा आफा आइ रावबो माने हांसो बेदर जाया आरोना जायोबा आं आरो फंबायल'सो जायो आरो बेनिखायनो बे बयलार बेदरखौ आइनोदो आफानोदो संनाय जाबाय ओमफ्राय जों हांसो बेदरखौ आयंमोनदो जमा जासिगोन आरो आयंबो फैदो गामिनिनो हालदैयाबो नांदोंना नाङाखैना हालदैया ना मानो सि जाबायानो नामा जायाखै जायाखैथ' बोथोराबो जि गोसोम जाबोखादों अखा फैसिगोन बे जि गोसोम जाबोदों बोथोरा ओइ खोनसेनि बायदि बांग्रि बार अखा फैयाबानो जाबाय दे सिउ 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 बार बारदों इथिबाय अमा जि बार अखा फैसिगोन खोमालै गिलुलु बार अखा फैबाथाय ना जों हायासो गिनायासो बांसिन जायो जों हायानो सिगियो जोंखौ बांसिन दाख्लैथ' बांग्रि फैनायाव ना आंनि आखाइखौनो गारखायासै बिराद माने जि बांग्रि फैबायना आंखौ बुथिंबाय थायो बिथिं आरो जोंहानि न'आ जि लोरो लोरो मावगासिनो आंहा ओरैथिं जि गिदो आरो गोलैजानो न'खौनो सनान दा जि बार फैखादों जि बार फैखादों आइना नै माया दुलु जालायलायदो आफादुरा मा जानाय बांग्रि फैनायाव आङो हे इथियाव बेला वाव ओ माय गॉड बोथोरा माबायदि जादों आयं बार अखा फैसिगोन सि बार बारदों गोसो आंनि रंजाखांदों बिराद अखा बार फैना होसोबायलै बेदर जानो नागिरनायावसो स' जों रंजाहैगौ मानि बाहेराव बेदरा मोनबाय जों दा जानोसै जि टेस्टि जाखादोंमोन आरोना दा जाखांनानैसो भिडिअखौ एडिट खालामबाय थादों नालाय तामाम टेस्टि जादोंमोन आंनि फेभरेटखा आरो हांसो बेदरा आं बिराद मोजां मोनो बाट जोंहा न'नि मानसिफोरा जानोनो नागिरा आरो जादे ना बुंदोंब्रा माइनाव नोंना मा जादो बयलारसो हागौ आरोना बिराद अखा फैगासिनो स' नोंथांमोना अखा हानायनि साउन्डखौ खोनादों जानो हागौ